nang wansugo Congress ঠিক আমায় nang wansugo যদি আঙ্গপন সাগা জনগণ খানি সমস্ত হিয়া ফাই রাজা জনগণ যদি চিহ্ন সমর্থন থাকেন চিহ্ন তরি মানাই ভবিষ্যৎ tabuk to tipra motha tai BJP bo kuni bodol ni thansawa pata kha aibo obo hakene yang ba bor kuni bo khano pata jak tong non khake bo ni bai kaisa tai bodol tai kaisa bodol bai obo hake gudale mun to boni okok sandang angklai segang prothomo যে সিপার দলবাংথং বনি আইডিওলজি সিগাं थांसाङा नांगरानाय जों যদি আইডিওলজি थांसाङाखै जों मैया কারণ অন্যান্য পার্টি जोंनाव सावो क्लाब फाइना बागै माने कम्बाइन फाइना बागै सावो किन्तु बरनि आइडियोलजी आलादा निबांनिदे जों बर बाय कुनो थांमै आलोचना खायया खायका ताखाना अमना आं कयनाम जोंगो जे पार्टी तंनाय যদি চিনি আর দাবি ন जाजागै दंखांखलाय जों समर्थन खायनोथौ एक खरसा प्लीज हामबाय जरा गाहाम माने बागै आं साना मुसुम माखान साकबाय थां मुसुम दफा फियक जाकनानि फियक जाना मुसुमखा बनि बागै जों 2009 नि सिमि सेंलाय फैया दफानो फियक दामानो सिनि दफा सातक जाक फितक जाक टेक्टो बिरि माननां जा आफ्रोनि सिमिना आस दलगो रोसुन करमबाय फैया फाइबानो तापसार जरा जे एमां तंमानि आबो मुख थांबा फाइ सपाया आंगै तंमानि बागै जों वानसुगो सिनि अदफा बाहायके फियक जानाय आबोनि बागै आव वानसुमानि बिसुंतैनो दिनै स्टेट फुड डिमान्ड कमिटि ने जों जेंनानि नांखा तांगैंखाय अर जागो सोंनानि एखे थाजिगो साका फेडारेशन अफ निउ स्टेट दिनै बो सोंगरबाय ककलाम सालायया सालामिया बिसुंतै बरगो सिङाव सुबो लायनानै कक साका आवनि बागै सिनि बोखाबो हाकेन वान सुलाय सोंबैया बिदिनो बाल लायनानै बनि बागै थिनांगो पानो जों योगै दामानो नै जों वान समासै आवनबा आं बिसि कक गदक सानानै बुजुनिया आवसो वान सुबैनायनो दिनै सिनि स्टेट फुड डिमान्ड कमिटिआव आनि मुंनोर साकलाय लेख्या फायहैनाय फायनायनि बोसखांनि जे जबा आसोआव सोंबो बोसालायनाय नै वान सुलाय जों दिनै अ ककलामनो सालायना नांखा आसनंत आमाय सिनि मुं डिटेल्स किसा अ आनि मुं बिशु कुमार दा ब्रह्मा कामी इनके खेरवा कामी उमर खाय तो 56 ताम खाय तो खाया हमने है निगिस्टिनि साम खायो आगे निसमे है निकिस पार्टी लोग जे करू खाय माबो करू जाता आनि मुं कृष्णमोहन जमातिया आनि एड्रेस संखा दुलुमा पारा अमरपुर सब डिविजन कलायो आं 2000 आइडिएफटी निबो मुंतैनो बोलबासावै आं एनडीसी जा ताबोकेने एक्स एनडीसी पाजा फाजिं म अबर सानया बिताम कक कसा मन दंगा लिडारशिप जों जे डिमान्ड तुइ हिमलायो आ डिमान्ड आनि सिगां कृष्णमोहन बसाका नयनि सिमि जों टिब्रालेनि सानमानि आबो 2018 खायनो सात समुद्र तेरनो दिगो कतबिर बका आपरो आं सापरो आनो अनेक बर खुखा जाता यांका ताव दे जों बुग्रा नि तंगनि नो विदाउट गेटार टिब्रालेन नो कम्प्रोमाइज मानि ताव तो कम्प्रोमाइज नि स्लाइड टाइप कम्प्रोमाइज खालायखा आबोनो जों गोरोंगै किटिंगै जों स्टेट फुड डिमान्ड नतिनो जबा खालाय थांनाय चिनि बरंनि सारबाइमेल बागै अब कुनो वान इयरनि एगेन्स्ट या जों थांजानानै बागैसो जों सामख्लायनाय दिनै नर जत्त प्रेस मिडिया न आं खाबाय खुबाय लामसगो ताय हामबाय दङ जों दिनै स्टेट फुड डिमान्ड कमिटि नंगै बुसखांनि लोकसभा संबारिबो कैंडिडेट साफायनाय साल काबाय साल थांबायनि आबो ताबो पुइला चिनि कन्वेनार जाफु देबरमा बो साकलायनाय हामबाय जत हास्तेनि लोकरत्न दिनै चिनि जे सांबारिक सम्मेलन नाय दंनाय जत ताफुक तेबुको ए अकरा सागररनो सारिक जरानि सरकाहा ए
सिबा याफारे जों स्टेटफोर डिमान्ड कमिटिनि बोखाक्तै ओ फाइनाय चंबारिबो लोकसभानि चंबारिबो बाटायलायनायनि बागै वानसुक लायनो हालायखे अजागाव जों सिनियर त्रिपुराव दुइटा आसन सीट दंमानि कायसा जेनारेल सीट तेकिसा एसटी सीट को दुइटा सीटनो जों सिनि बाटायलायनानै जों पार्टिसिपेट खालायनाय ते सिनि कैंडिडेट नायनि जों वानसुक लायो सिनि कमिटिनि सिद्धांत नाहालायखे ओमफ्राय अर साथायख्लायो सिनि पश्चिम त्रिपुरा आसनो सिनि जरा विश्व कुमार देब्रमा बनो उत्तम भिनि सिनिबायो बिनि दागना बनो जों वेस्ट त्रिपुराव कैंडिडेट नै जों चंलायखा ओमफ्राय हायनो हाय जों ईस्ट त्रिपुरा जेटा एसटी संरक्षित आसन जों आरो सिनि एक्स एमडीसी सिनि दारा कृष्ण मोहन जमातिया बनो जों कैंडिडेट नै सिनि कमिटिनि बोखाक्तै चंलायनो हालायखा ताबुक जों सिनि त्रिपुराव जों दुइटा सीट खालायमाबा जों दुइटा जागानो जों कैंडिडेट लायखा हाकिना सिनि फेडरेशन फर न्यू स्टेट नि बोखाक्तिबो सिनि ऑल इंडिया जे स्टेट कटाल डिमांड खायदोंमोन आ बहाय स्टेट दगबो जों लायनाय हिनि जों थांनाय सालावबो साखलायजाक दंमानि गाय जों सिनि त्रिपुरानि जों दुइटा जागानि जों दिनै साखलायखा गते बाकी आलका स्टेट दंनि अब दिल्लीनि हटे जार स्टेट नि फाइनल मेमोरी परे ब्रक दिल्लीनि हटे आलादा खालाय आव ते साखलायजानाय बा आलादा जार स्टेट नि हटे ब्रक आलादा साखलायजानाय गामसिन हामबाय सिनि चेयरमैन सारजो टिक्सा कगनारनन बगे आंखौ कगनो जतन हामबाय नरंग हायनो हाय जों सिनि डिमान्डनि थै याकाया दाउ जरा जों फाइट खालाय दङ दिल्लीआव जों वाइबा थांखा थांनाय 2023 नि सिमि दाउ जरा थाङै दङ दाबु गाबनि बागिनो जों जत लुकुनो जे आलादा राज्य सानाय त्रिपुरालेण्ड सानाय स्टेटहुड सानाय मुथुंनाय राव जे त्रिपुरा साराव नोंथांनि जों कबगो सिनि कैंडिडेट खरंनैनो कृष्ण मोहन जमातिया एक्स एमडीसी विश्व कुमार देबबर्मा बनो उत्तम नो बहंखाय साल थांबाय कृष्ण मोहनखाय साल काबायो जों प्राथिक साख्लायजा कैंडिडेट सबखौनो साननानै दंखाय साखाय जाता जतन हामबाय आं सालका त्रिपुरानि कैंडिडेट गै त्रिपुरानि आपामर जनगणनि थानिखौ साख्लायना नायगौ जे त्रिपुरानि बुमंतयै सिनि बुकुंबारा दफारकनो मटक सुखला हायखलायै जेता याकारि रेमानि हायके नुजाबि दंगो थांनायगो जे आइडेन्टिनि बुमंतयै एनसि देबमा नेतृत्व त्रिपुरानि जे आवाज सामानि तिसाका थिकनो किन्तु जागाव थांसौलिया बनिपरे हायनुफिका तिनि महाराष्ट्र दूतनि मुंबो मथानि नामक तै तेइसा हाय हिमानि बबो जागा सौलिया बननो जों तेइसा जरारफिनो जों स्टेटहुड डिमान्ड कमिटि हिनै जों तिनि हायनो माचै बिखा बनि बागैनो जिनि हास्तेनि जनगणनि थानिगो आं अनुरोध नारगो दिनियाव दाबि दाखोनो दंखो जों यागारियाखौ जों खायनाय आं अ जागा साना नाय माखे तेकेसा हायसि जदि कबि कबिनो आ दाबिनो समर्थन खाय दंथे जाजा खांखलाय जोंनो जरारदि जोंनो समर्थन खायदि बननो आनि लोकनि थानिगो कय मुनारगो कब मुनारगो बिसोर जाते आशावादी ईस्ट वेस्ट ने लोकसभा चंमारगो कप्लाइन खायमन माने जनगणनि थानियो सि जों याफारि रजा जनगण जदि जोंनो सঠিক भाबे जोंनो समर्थन खाय गांखलाय जों गाहाम नु माननाय होनै आं आशा खायो जों दाखिनि सागा जेता स्टेटहुड डिमान्ड जों याकाया जनगण बुजुरि कबि कबिनि हामजरि दंखांखे जों समर्थन खायनि तुर कतालता मनाहार मोंता मोवान सुकुजा बाबा के मसाला खलायखा कताल बोलते तो अब किछुया अब कजाम नो कारण खा आं दाखिनि सागा जे
জনগণে থানিব যে আশাবাদী খাই দंमानि আবো আসামানি সমস্ত বিফল খাইরে মানি কারণে जों बे हिसाबनो रिभाइभ खायै जों जरारि दंगो नने लोकसभा इलेक्शन के आपनि रक बा आवै बंग रक फंसिमे जेंना एबो जेंना दरजा जों दिनै अफिसियेल प्रक्रिया मोटामुटी पाइनाग्रानो बने परेनो जों सुरुं थांनाय बस नने बस कामो तो कत पार्टी दङ लाइक त्रिपुरा बीजेपी आईपीएफ कांग्रेस सीपीआईएम आसा कत पार्टी रक बाय पार्टी मानन बा बुं स्खाति के मा नै बस वानसन पार्टीयो तो कतर चिको हुनै कुरो गरै आं मने खायो जेताबो भारतबर्षबो दल कतर हिसाबै बीजेपी दङ बबे एक समय सिगन थेकेनो जेई फाइमानि नाहां वानसबो